नै मबाइलजों बे मबाइल गोदानजोंबो खेबाय आङो ओमफ्राय फिचाराखौ एसे मोजां मोनदों आं एसे बरिया मोनबाय आरोना दिनैसो माने गोसोखौहाय स्रां मोननाय मोनबाय आरो आं माने नै सिना ट्रेभेलफ्रा दिनैहाय माने नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअखौनो माने मोजां लाबोनो हायाखै मानो होनोब्ला आंनि मबाइला गाज्रि दं नालाय दा आङो 30,000नि मबाइल लानोसै आरोना बेनो जाहैबाय फाइनान्सआवसो आरो माखासे होग्रोनोसै माखासेया थानायसै बिदि आरोना उपाय गैया मबाइला उदायलामोन नालाय दा आङो बेवहाय बेंटलावनो बायबाय आरो रनेननि दखानावहाय बेनोसै ओइ ओरैहाय बेनो नै मबाइला बेनो आरो ओमफ्राय बेखौ आं लाबाय माने 30,000नि लाबाय आरो फाइनान्सआवसो 8,000ल' हरनो हादों बांद्राय माबा आंना लासै लासै फाइनान्सआव स्कुलाव बेंटल रनेन दखान ब्रादारनि दखान रनेन ब्रादारा नै बेनो बे जाबाय रनेन बिसि बे जाहैबाय जौस्रां बर' माने फंबाया मोजाङानो बिनानाव आंखौथ' आं मिथिला माने बिसिनि दखानाव आं बायबाय बेनोसै माने बे लासैनो जाबायमोन आंनि मबाइला फैसाफोर फैलायबाय थादोंमोन माने दिनै आं गोदान बायबाय बेनोसै आरो बेनो आंनि मबाइला नै मबाइलजों बे मबाइल गोदानजोंबो खेबाय आङो ओमफ्राय फिचाराखौ एसे मोजां मोनदों आं एसे बरिया मोनबाय आरोना दिनैसो माने गोसोखौहाय स्रां मोननाय मोनबाय आरो आं माने सिगांफोर माने खुहा जोमै साग्लोबनाय बायदि माबाफोर खोमसिसो मोनोमोन आरोना गोसोखौ एकदम सान्थि मोनाखैमोन दिनैहाय मबाइल बायनो हानानै एसे गोसोखौ सान्थि मोनबाय आरो बेबो माने फाइनान्सआवसो आरो बेनि उनावहाय आङो मास मोननै उनावहाय आङो माबा 1 लाखनि 1.5 लाखनिखौ बायनो सानदों आरो